First time doraemon cake order फैदों नै लोगोफोर बेखौनो बानायगासिनो दङ आङो। जहवदwng ओंखाम जाहोदों। नैलाय बिबार सिरिनायखौ बिदि साजायनानै दोनजोबो बिफाङाव। हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयबो बरायबाय आरो दिनै गोदान भिडिअ बयबो खेबसे फिन बरायबावबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना माबायदि मोनो दुगैस्रां लोबस्रां आं दा रेडि जाखांबाय। बे फुंजानिनि टिउसन लाखांबाय ओमफ्राय टिउसनाबो दा बेलासियावबो दंबावो। टिउसन लाखांनायनि उनाव नङा टिउसन लाहोलां केक बडि बानायखांबाय ओमफ्राय दा आं केकनि बडि जाबनोसै लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना दिनै फार्स्ट टाइम doraemon केक अर्डार फैदों आंनाव नायलांबाय थादो नोंथांमोना आं माबायदि बानायो। बेरे फुंजानि टिउसन लाखांबाय मोनसे ओमफ्राय केकनि बडि बानायनानै लाखांबाय आङो दा आङो केक बडि जाबनोसै लोगोफोर। मोनबाय ना एवलायबाय नै बे जानायनिफ्राय आलासि फैनो नागिरदों दाउ मानै नै दिनै थिख्लाय दाउआ आयै थैगलाजोब्बाय माथो मानै दाउ मिरामिस साबसक्राइबारफ्रा गाज्रि मोननाङा जोंहा दिनै आलासि फैनो नागिरनायखायसो दाउ बुथारदों ना मा होनो। नै बेहा दाउ बेदर अमा बेदरबाथाय खाथियाव थाखायो नामा देराया। नै जोंना समायना बिबारा सिरिबोदों गोजौनिफ्राय ओइ गोजौनिया ओइ नारेंखल गुदियाव दंबावो मोनसे सिनायानो बेनिखौ माथो। गोजौनि समायना बिबारा सिरिबोबाय बारहुंखाजों नै आयै बेयावनो लथब सिरिना दंफैखायोमोन। आं दा बेखौ साजायनि बिबार बारदों नै हेंगिंनियाबो जोंना बारहांबाय नै बिथुनियाया बारनो नागिरदों ओरैजाय सेलबियाया गेवलांबाय एकदमबारे गोजा जाखाथार बेहा बारनानै रानलायलायबाय नै बे जाहैबाय लकेल बेयो बांद्राय ग्रथ जाबायना बिनि जायगाखौ लाजोब्बाय हासारखौ सेना लाजोब्बाय। नायलाय बिबार बारखानायखौनो लानानै फैदों आइया डिसेम्बरखौ। नैबेनि मोनसेया मा जादों जेबो हमनानै मोना ओरैजायनि दालाय मोनसे दंबावोमोन फिंखिखिथारमोन आरो ओमफ्राय बियो हारसिंनो रानलांबाय ओमफ्राय नै जोलैया मोननै फैदों बेयाव बेजों एखे जाहांबाय नै आरो गोदान फुलि लानानै फैबावबाय गायस्लायनांगौ जाबाय बिनिया रानदोंमोन। ये हमारा सनफ्लावर होननांसिगोन नामा बाटारफ्लाइ। नायलाय बिबार सिरिनायखौ बिदि साजायनानै दोनजोबो बिफाङाव सिरिनायखौ साजायनानै दोनजोबखायो नै एजेलिया सिरिबाय दिनै बेनो मोनसेनाल' बारदों बेनियाबो बे फांसेयाल' बारनानै दङ नै बेबो बारथ'वाखै बेबो बारहांहां जाफिनजोब्बाय नै बियो थैदोंमोन ना लोगोफोर रानलांजोबदोंमोन बिफां गिदिरखा बायना लाबोनाया ओमफ्राय दा खिलिफिनजोब्बाय गालनचु बिबार थफिजोब्बाय नै बारसिगोन गेवलांथारबाय नै मोनसे ओमफ्राय नै आंना काटिं खालामनाया बेसेबा ग्लब रज'खाबाय गुदिनिफ्रायनो रोदोमखादों नै दा बिबार बारथ'ला बियो दैज्लाङावसो बारो फिसायैनो जि बारदोंमोन आखाना ओमफ्राय नै बे मोनसेनि दालाया बोरै बायनानै थाखोथाय होमबाबो बिबारा रानाखै आरो दालाय बायदोंबाबो नै बे दान्दाया बैनि फाथैखौ हानो नालाय आरो दान्दाया नै अबेया जि पिंकखाने नै बिदिबासो नुयो मोखांखौ नुजोबलाया नायलाय मोदोमानो गैया
रानख्रंख्रेनायसो आयै राननायसो बे दाउआ खानानै दोननाया गोबाव जाबायमोन खोमा हनै मासेयाबो जाबखांनानै ओंखाम जानानै लाखांबाय लोगोफोर ओमफ्राय दरिमनाथ' ब्लु कालार ना बेखायनो आं ब्लु कालार लगायनानै लाबाय कालार होनानै लाखांबाय नै लोगोफोर आङो कालार होनायखौ हारसिंखाय खेबबाय थानो हायासै ओमफ्राय आं दा दरिमन बानायनोसै सायाव अमा संदों नै आलासि ओंखाम जाहोनो नागिरदों हिनजाव गोदान जाहांहांखौ ओमफ्राय बे मोनसेखौ आं बिराद बायो आंनि मबाइलाव मानो कालारखौ खम नुथारोथाय आखायाव साइसे जादों हालदै नाङि बायदि नुयो ओमफ्राय हालदै नांदों दे मबाइलावनो बिदि नुयोबा माथो खालामनो नै अमा संबाय हिनजाव गोदान आलासि जाहोनो नागिरदों जोंहा बे नाखौ टमेट'जों संनोसै ना एवनाय ना साराया बेखौनो एसे गोसोम नुबाय लोगोफोर टमेट'जों ना टमेट' होग्रोबाय बेयाव बेदर संदोंमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय नै जेराव बेदर सङो बेयाव उन्दुनानै थाखायो दरा बेखौ नायलायदों ब्राउनि टमेट' होजोबा नायदो बोरै खोख्लैनोसै आङो न' सिङाव गेसा जोबनानै होबाय लोगोफोर ओमफ्राय बाहेरावसो संफैनांगौ जायगा सोलायलायो टिउसन जोबखांना साहा बानायदों नै आलासिफोर सफैबाय साहा फुदुंदों आरो माखासे फालसे जायगानिनो आइमोनबो दङ नै बिखुनजोफोरनि ग्रुपनि मिटिंबो सोलिगासिनो दङ बयनियावबो जायो आरो फाला फाला दिनै जोंनियाव बेदरनि बारि जोब्बाय दालि थाव सेरना दहाय दालि रुनानै दोनखादोंमोन ओमफ्राय हालदै होनानै बेखौनो दै एसे मिलायफिनबाय आं ओमफ्राय दा थाव सेरनोसै ओरैजाय दालिया मोनलायबाय नै दालि मोनबाय दुन्दिया हरखांबाय आं बिथिंजाय ओमफ्राय भाजा मोनसे एवबाय बेदरल' जाथारबाय नङाबा ओंखायनोथ' भाजा मोनसे मोनजोब्बाय नै लोगोफोर आंनाबो बिहामजो नालाय संनायनि हाबाफारियाव गोलैयो नै मोनजोब्बाय ओंखामल' मोननांसिगौ ओंखामल' गाबनांसिगौ सारायाव फारसे हमथायाबा जाया बेलथायलाबाय थायो भाजा हाब्रबनानै एवबाय आं बेदरल' बेसे बेदरल' जानो होनना
नै बे जाहैबाय टमेट'जों ना दहायनो संना दोनखादोंना बेखौथ' बेलासियावनो नै बे जाहैबाय दाउ जेबो होआखै दाउ गोजा दाउ फ्राय आरो नैबे अमा आलासिफोर माखासे गामिनिफोर आलासि दंमोन ना आइमोन बिखुनजो जानाय माखा बिसोरनि फाननि मिटिंबो दंमोन नालाय ओमफ्राय बिसोरनोबो जाहोबाय आरो गासिबो मोनजोब्बायानो नै बेल' गाबनांसिगौ नै बेल' होमबानो जाबाय भाजायाबो जाखाबाय गाबद' खुरबाय नै आलासिनो ओंखाम अबेबा मोनसे बेदरा सफैयाखै जगदा ओंखाम जाहोदों लाबोजोबाखै खोमा आइटेमखौनो मुग जानो नागिरा खिन्थु आं बाखादों बिसोरनो होनलाबाय थायो माबा नांगौ होननानै मुग नांगौ होननानै नाङाब्ला मैया बानायनाय केकआ नै लोगोफोर दिनै लांफैसिगोन सानसे सिगां बानायखानानै दोनो आङो हाखु दाखुथ' बानायब्रबनो हाया नालाय बेखायनो दिनै लांगोनखाय मैया बानायखादों आरो नायदो लोगोफोर नै आंनि डरेमन केक बानायनायखौ माबायदि नुदों फार्स्ट टाइम अर्डार फैदों लोगोफोर नायलाय नोंथांमोना माबायदि नुदों अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो मोजां नुदोंना नुवाखै बेनिफ्राय नैबे मोनसे बानायबावबाय लोगोफोर बेबो अर्डार फैब्रबनाय बेयो हाखु दाखु अर्डार फैनायसो ओमफ्राय आङो टाइम दङ नालाय बेखायनो बानायनानै हरबाय आरो फुङाव अर्डार फैनाय बेयो ओमफ्राय बेलासियावसो लांगोन होननायखाय बानायबाय आङो ओमफ्राय बिनिया गोसोबायदि बानायनो थिनदोंमोन खालि व्हाइट कालारनि बडि आरो बिबारफोरखौ पिंक कालारनि होनो थिनदोंमोन बेखायनो आङो बेखौ बेबायदि बानायबाय माबायदि नुदों लोगोफोर खोन्थाहरदो कमेन्टआव ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै खोन्थाहरदो आरो आंनि चेनेलखौ जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामनानै होआखैबा अननानै खालामनानै होदो बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय बाय